Hi everyone, welcome back to my channel. Dinita B lifestyle आव नोंसोर बयखौबो दिनै खेबसे बरायफिनबावबाय. So आङो दिनै मा होनो दा खयथा जाखो 3:30 आङो दाउनि आथिं गोराननि बिदै फुदुंनो नागिरदों. माने एसे गगा मोननाय जानानै माने दङ बयबो. So गगा मोननाय जाबाय थानाय मानायखाय दाउ बिदैखौनो फुदुंनानै लोंसै सानबाय. ओमफ्राय दा जा एसे मैगं माने बे उसुमै मानि मुनि बिदिखौ खालु खाला बिदिजोंनो दाउ आथिं गोरान फोराननाय दंमोन, बेजों सुप बानायनोसै सानबाय. स' आङो बेखौनो नोंसोरजों शेयार खालामसै. होमबा आङो दा स्टार्ट खालामसै, ओमफ्राय नायनो इन्टारेस्टेड बानायलांबाय थादो. स' आं देखायग्रोनोसै आं मा लादों. नै आं दा लानाया जोगलावरि, ओमफ्राय नोरसिं बिलाइ, ओमफ्राय मानिमुनि, ओमफ्राय नैबे जाहैदों उसुमैया, ओमफ्राय नै दाउ आथिङा, ओमफ्राय खिफि बेन्दों एसे, ओमफ्राय खानसिंसा एसे, ओमफ्राय नैबे मानिमुनि फिसा बेखौ आं लाबाय. ओमफ्राय बेयाव होनो थाखाय मस्लाखौ नैबे दालसिनि थुख्रासे, ओमफ्राय लं मोननै, ओमफ्राय इलाइचि गरब्रैसे, ओमफ्राय बिदिनो गलमरिसखौ एसे बुरजा लाबाय आरो. ओमफ्राय नै बेहाय लाबाय एसे मा होनो थुख्रा फिसा हाइजें, ओमफ्राय नैबे सामब्राम गुफुर गरबा सयथासे, ओमफ्राय बानलु बोरदोन लाबाय एसे बुरजा गोसा जानायनि. ओमफ्राय लोगोसे नैबे सामब्रामा जोंना गिदिर गिदिरमोन नालाय, ओमफ्राय एफा बुरजाथ' सामब्रामखौ होला, ओंखायनो एसे होगोनखाय खावसे लाबाय जिरनानै. ओमफ्राय दा बे मैगं ओमफ्राय बिदि मस्लाफोरखौ आङो रेडि खालायनानै लाग्रोनोसै. दा आङो दै गुदुङाव मैगंखौ सायगमानि दा आङो दाउ आथिंखौ एसे दै गुदुङाव सोमथ'नोसै. दा नै मैगंखौबो आङो सायखांनानै ओमफ्राय सुनानै ओरै बिदि फिसा फिसा हानानै लाबाय. मा होनो गांलाब गांथाबबा एसे बायो, बेखायनो फिसा फिसा हानानै लाबाय. ओमफ्राय दाउ आथिंखौबो दै गुदुंनिफ्राय बोखांनानै मोजाङै सुनानै लाबाय. ओमफ्राय सामब्राम गुफुर हाबाय, ओमफ्राय माबा सामब्राम गुफुर हाइजें, ओमफ्राय बानलु बोरदोनखौबो देबाय. ओमफ्राय नैबेखौ एसे उनाव देगोन. ओमफ्राय दा आङो कुकार लाबाय. कुकाराव बे दाउ आथिंखौ होनानै दैखौ बारा बुरजा होआसै, एसे होबाय, संख्रि एसे होनानै रुनानै लाग्रोनोसै. संख्रि एसे होनानै रुनोसै. बेखौ देनानै लानोसै. नैबेयावसो देगोन आङो. दाख्लै एक्सप'आव बायनाया नैबेनोमोन, इउज खालामाखैमोन. एबार फार्स्ट टाइम दाउ आथिं बानायनायाव नैबे मस्लाखौ देनो थाखाय इउज खालायनोसै आङो. माने आं देनो लुगैथारबाय आरोखि, बेखायनो बेयाव देनोसै दिनै. ओमफ्राय आं बेयाव बानलुखौ देयासै. बानलुखौ आं देया बाहाय, मानो होनबा एखमबा देलाय मांग्रि जाबा बानलुफ्रा आलौ लाजोबबा मोखाङाव देलाय मांग्रि जाबा माबाफोर हालदै गोथां बा माबा बिलाइफोर देबा, एल'भेराफोर देबा, ओंखायनो. ओमफ्राय माने आं बेहाय नैबे सखा मुलि गरथामखौबो देफानोसै. मोजांथ' देनो. नै देखांबाय आङो. ओमफ्राय दा बेखौ बेयाव लखबनानै लाखिनोसै. दा जाबाय बेबो, बेखौबो नायनोसै. अरा खोमोराव नानि गुफुर गाइखेर ओंखारलायबाय. आराम रुइबाय नै. एबार बानायनोसै. दा साराय गुदुङाव थाव एकदम एसेल' होथारगोन, एकदम एसेल'. माने बाटार थाबा
बाटारखौ होगौमोन आं बाट बाटारा दा गैया जोब्बाय बेखायनो आं थावखौनो होबाय बाटार होबा साबसिन जायो माने आं साबसिन मोनो आरो बाटार होबा सामब्रामखौ होनोसै सामब्रामा एसे खामहां जाबाय दा आङो बेदरखौ होनोसै दैखौ दाहाय होगोन बेदरनि बे बिदै गुफुर ओंखारनायखौ दा बेदरखौ होनानै एसे एवनानै लानायनिफ्राय ओमफ्राय दा नैबे उननाय मस्लाखौबो होनोसै थाव खम होनाय नालाय एसे सिथाबदों खिन्थु जुगाव थाव खम होबासो मोजां ओमफ्राय दा मैगंखौबो होनोसै होनोसै संख्रि एसे बे मैगङा बिलाइया रेबबा दै होसै दैया जासिगोन ओमफ्राय मैगङाथ' आं जाखिनि न'आव दंमोन बेजोंनो खालामदों ओमफ्राय गासिबो मेरला रोखोम होयो सिब्रुफोरखौबो होनानै बानायो मायो बयबो मिन्थिखायोखा ओमफ्राय आंनाव जाखिनि दं आं बेजोंनो बानायबाय आरो ओमफ्राय एबार दहायनि बे आथिंनि गुफुर दै माबा दाउ आथिंनि रुनायनि दैया बेखौ होबाय ओमफ्राय दै होबावनोसै नांबावगोन बेयावबो गोदौथोंसै बेयाव हायोबा गोसोबा मा होनो बे बेबि कर्न जे नों दङना जुखाम गोरलै ओमफ्राय बान्दा कफि एसे ओमफ्राय गाजर होनो हायो आरो ओमफ्राय नैबे दहायनि मस्लाया बेखौबो होनानै होनोसै दसे खोबना होनोसै गोदौथोंसै ओमफ्राय दा नायनोसै फुराखा देन्जार गोदौबाय नै रानै खावसे गारलायबाय जाबाय दे खोमोरसै एबार बरिया सुप जाबायना गुदुं गुदुं एबार लोंनोसै एबार खाबो आइनानि बे सामस खंखायखा लाबो बिदि सुप लोंनायाव बाहायाबा मालाथो बाहायनो बेफोरखौहाय साजायनानै दोनबाल' जानाय नङा बिदि सुपजोंबो मम' जाजागोनदांलै मैगं गोनांजोंबो ना बरियासो जाबावगोन इन्टारेस्ट जाबावगोन आहा बरिया এই যে
साजायलो एबार लोंनोसै नानिजों आंजों फार्स्ट लोंग्रोनायनोसै र' ट्राइ खालामनोसै दा नानिजों आंजों बायराव लोंनो लाबोबाय dong kasih kadang mana ya oh my god jadi bisa ini lah ada gua mau main Thailand berarti bujuk sih deh lah mau dikulai nih nang belang deh keren ada gus ya Cino gol mukanga mukanga gol bentar deh muda oi leng tua ta sundulan sikadeng buồn có lay vậy đi thì đó mami setan deh mbak ada ini video kau belum pernah mesti lagi kau jangan gue salah bay mami habis kanan pergi bay apa mami acu sampai ini kanan ini dah siapa ideng ujung mana asal next video lo gue mungkin mbak chụp cho sim này hiện tại thank you so much bye bye